थानाय जोंहा 58थि थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 51थि थान्दै जखनथाइ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जोंहा फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 अक्ट' 2026 मायथाइनि बे साननिफ्राय जोंहा सानथामनि हाबाफारि लानानै जोङो थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो साब कमिटि आरो लोगोसे जोंनि मावथिफारिया बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। दा बिनिनि गेजेराव जोंनि गुबै माने मेन गेटखौ जोंहा जागायजेनबाय खामानि माने गेटनि खामानि हिसाबै बिनिफ्राय मोनसे आरोबाव साब गेट थागोन थामहिनबा माने स्टेज पेन्डेलनि सिगाङाव बा फिल्डनि सिगाङावनो जोंहा मोनसे गेट थाबावगोन। दा बिनि खामानियाबो जोंहा जागायजेनबाय। बेजों लोगोसे जोंनि जानाखि डाइनिं हलनि खामानिफोर बेबो जागायजेनबाय। गासै खामानिखिनिखौ जोंहा मावगासिनो दङ, फारि फारियै मावगासिनो दङ। लोगोसे जोंनि जानो गोनां जि थान्दै जखनथाइ बेयावनो मोनसे मैखोमै मेगा एक्जिबिसन हिसाबै जोङो एक्जिबिसन मोनसे लादों। दा बेहाय गोबां माने गोजान गोजाननिफ्राय गलाफोर स्टलफोरा जोंनियाव सोंहरबाय थादों, बिथांमोना बुकिं खालामगासिनो दङ। दा बुकिंनि अनलाइनबो जों हेगारनानै होदों, बिनि बुकिंआ जोंहा सोलिगासिनो दङ। गोबां माने स्टलफोरा जोंजों जगाजग जाबाय। दा बिनि अनगायैबो जोंनि गेजेराव कालसारनि बिथिङावबो फारि फारियै जोंहा जोंनि मोसाखावरि बिथांमोना माने मोसागासिनो दङ बा प्रेक्टिस खालामगासिनो दङ। दा बिनि थाखाय साब कमिटि दङ, कालसारेल साब कमिटि जों दानानै दं। बिथां मानगोनां सुक्राम बर'नि दैदेननायाव जोंनिया कालसार साब कमिटिया खामानि मावगासिनो दङ। दा बे बिथिङाव बिथाङा गुवारैनो फोरमायगोन। लोगोसे जोंनि जि फैबाय थानाय जखनथाइ दा बेयाव जों हांख्रायगोन गुबैयै जोङो जिहेथु सारा मुलुगनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोब्बा थानाय फरायसा आफादफोरा बिथांमोना फैगोन, दिल्लीनिफ्राय फैगोन, नेहुनिफ्राय फैगोन, हायद्राबाद, चेन्नाइ एबा बेंगालुरुनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना फैगोन, नेपालनिफ्राय फैगोन। बेखायनो बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय जोङो अराय साखाफारा जानानै दङ। जोंनि माने गासै थान्दै बिथांमोनखौ जोङो जेसेबां हायो जोंनि फारसेनिफ्राय जेबो जाहाथे माने त्रुटि थालाङा एबा गोरोन्थि थालाङा बिनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ। गिबियावनो जाखांलांनाय बावैसो गदायब्लाबो इंराजि गोदान बोसोरनि आरो लोगोसे साननैसोनि उनावनो मागो दमासिनि दुलाराय बर' हारिनिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै बे टंला उदालगुरि जिल्ला टंला हालामनि जि टंला कलेजनि फोथाराव जि 58थि बोसोरारि जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो 51थि बोसोरारि थान्दै जखनथाइनि जि हाबाफारि सानथामनि हाबाफारि लानानै जि थामथिम जागासिनो दङ। बेयाव लोगोसे बर' हारिमुनि दिन्थिफुंनाय जागोन। बे दिन्थिफुंनायनि जि लाहार फाहार नोंथांमोना नुगासिनो दङ। दा बेयाव मैखोमैनो फक एखनब्ला बे खुगा मेथाइयानो जा, खुगा दामजुमु, खुगा मोसानाय गासिबो बेयाव दिन्थिफुंनायनि लाहार फाहार खालामनाय जागोन। आं बयखौबो खावलायो जाहाथे नैबे टंला हालामनि जि टंला कलेजनि गेलेग्रा फोथाराव जि सानथामनि हाबाफारि लानानै जि लाहार फाहार खालामगासिनो दङ, नोंथांमोना बयबो लाहार फाहार फैनानै बेयाव नायफैगोन, बाहागो लाफैगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। दा बे समावहाय जिहेतु हारिमुआवहाय रंजानो थाखाय गोबां दोलो एबा गावबा गाव गोसो थायो, बेबायदिखौ माबायदि खाबु होगोन? आच्चा बेयाव मख'नो गोनांदि
दा बे दिन्थिफुंसालियाव सा 120 मोसाखावरिफ्रा बेयाव मोसागोन। मैखोमै दा बावैसो जाफुंनो लानाय आसाम सरकारनि सिङाव जि बागुरुम्बा दोहौ बेयाव 10,000निबो गोबांसिन मोसाखावरिफोरा मोसानो लागोन। थिग बेबायदिनो बागुरुम्बा मोसानायखौ बे दिन्थिफुंसालियावबो दिन्थिफुंनाय जागोन। बेजों लोगोसे जेरै जारा फाग्ला मोसानाय दा खाबु मोनोब्ला बे बर'नि फक दामजुमु जेरै सेरजा हुनाय सिफुं दामनाय बेफोरखौबो दिन्थिफुंनाय जागोन खाबु मोनोब्ला। आरो बेजों लोगोसेनो ओनसोलारिनि मोसानायफोर जेरैबायदिबा अनजालु अनजालि गथ' गथायफोरनि मोसानाय बेयाव नुगोन। लोगोसेनो फरायसालिफोर फैनाय फरायसुला फरायसुलिफोरनि मोसानाय बेयाव नुनो मोनगोन। आरो लोगोसेनो ओनसोलारि बर' आइजोफोरनिबो मोसानाय बेयाव नुगोन। नोंथांमोना बे फारि फारि मोसानायफोरखौ नुनो मोनगोन। आं खावलायबावो बे दुलाराय बर' सुबुंफोरानो अननानै नैबे दिन्थिफुंसालियाव नोंथांमोना मेलाव फैनानै नुफैनो हागोन बेखौनो आसा फालिनानै आं बे समाव जिहेतु गोसो गुदुं जानानै हारिमु दिन्थिनो थाखाय खायफा गोसो थायो बिथांमोननिसिम मा खावलायनो थागोन? खाबुनि बेयाव माबा दोङो सम दोङो। दा सम बायदियै जोङो बयखौबो खाबु होनो नाजागोन। बे खाबुनि माबायावनो गासिबो मोसाखावरिफोरा मोसानो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो आङो गिबियानो बयनिसिमबो खावलायनाय थाबाय जाहाथे खाबु मोनाब्ला नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना। बेनिखायनो आं हारिमुनि जानानै आङो बयखौबो निमाहा बिनाय थाबाय।